खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायबावबाय। ओमफ्राय आं भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोननो गसाइगाव टाउननि माखासे नुथायफोरखौ आरो भिडिअखौ आं ओमफ्राय गारि सानिफ्रायसो खालामदों लोगोफोर। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम। ओमफ्राय गसाइगाव टाउन होनोब्ला जोंनि नर्थ इस्ट इण्डियानि जागायजेननाय आरोखि थारमाने वेस्ट बेंगल आरो आसाम बर्डारनि जायगानि टाउन गोग्लैयो बियो। नोंथांमोनहा ओमफ्राय भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो जाय जायगानि नुफेरखानाय बिसोरो नायाब्लाबो जागोन आरो नोंथांमोना जाय नायनो गोसो नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। लोगोसे लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ जोबनायाव।
लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौहाय फार्स्टनिखौहाय थारमाने लास्ट रेल गेटनिफ्राय ओमफ्राय साहा पुलिस पइन्टसिम लानाय जादों आरो ओमफ्राय बेनिफ्राय पुलिस पइन्टनिफ्राय लानानै सोनाबहा नेसनेल रड खाथिसिम लाफिनबाय बेनिफ्राय लास्टनियावहाय बास स्टेन्डनिफ्राय लानानै खोलाहा पुलिस पइन्टसिम लाबाय थारमाने उल्थां फाल्थां जइन खालामदों आरो ओमफ्राय बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय